खुलुमबाय बडोलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिआर सोरखारा गामिनि रायजो राजाफोरजों उदाङै सावरायनाय हाबाफारि लादों। बिटिआर सोरखाराबो पर्टेल निउज चेनेलफोरनि थाखाय आयेन बानायगोन। गिबि मन्थ्रिनि हुमखि जौ लोंनाय ड्राइभारा गारि सालायनायाव गाखोग्रायाबो सोरखारनि आलासि जानांगोन। मरियनियाव मोसानि गाग्लोबनायाव सानै जखम। सिख्लाफोरनि जुलि जानाय बैसोनि सिमाखौ 21 बोसोर खालामनो मिरु केबिनेटनि थांखि। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लायाव गामिनि रायजो राजाफोरजों उदाङै सावरायनाय हाबाफारि एबा भिलेज काउन्सिल एसेम्ब्लि जनता दरबार खुंदों। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि बेन्दोङाव थानाय हरिनागुरि राभा बस्तिनि गेलेग्रा फोथाराव रायजो राजाफोरजों उदाङै सावरायनाय हाबाफारि लादों। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंना जेंगोनाफोरखौ मिथिना लानाय आरो बेफोरखौ सुस्रांनायनि थांखियै बिटिआर सोरखारा बे उदां सावरायनाय हाबाफारिखौ लादों। बावखुंग्रि बियाबनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन पिसिडिसिनि रायजो राजाफोरा बे उदां सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि इउपिपिएल, बिजेपि आरो जेएसपि जथायारि बिटिआर सोरखारा आबुं बोसोरसे जानायखौ लोब्बा लाना हरिनागुरि राभा बस्तिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय दिनैनि भिलेज काउन्सिल एसेम्ब्लि एबा जनता दरबाराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिजों लोगोसे बिटिआर गुबुन गुबुन बिफाननि गोबांसा मावफुं सोद्रोमा आरो एमसिएलए मोनहा बाहागो लायो। मिथिनो हानाय बादिब्ला बावखुंग्रि बियाबनि गुबुन गुबुन पिसिडिसिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे उदां सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लाना गावबा गावनि जेंना जेंगोनाफोरखौ बिटिआर खुंथायनि बिबानगिरिफोरनो फोरमायो आरो बिटिआर खुंथायनि बिबानगिरिफ्रा रायजो राजाफोरा फोरमायनाय जेंना जेंगोना आरो दाबि खालामनायफोरखौ रोखायै नट खालामना लायो आरो फैबाय थानाय समाव बैफोर जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनो राहा लागोन होननानै उदां सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो खोथा होदों। बे हाबाफारिनि उनाव प्रमद बर'आ खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायनाय बादिब्ला बिटिआर सोरखारा मोनफ्रोमबो बियाबाव बेबायदि जनता दरबार एबा उदां सावरायनाय हाबाफारिफोर लागोन। बेनि गेजेरजों सोरखारा आरो रायजो राजाफोरनि गेजेराव सोमोन्दो गोख्रों जागोन। आसाम सोरखारजों लोगोसे बिटिआर सोरखाराबो निउज पर्टेलफोरनि थाखाय गोदान आयेन बानायगोन। बे बाथ्राखौ मोनसे खौरांगिरि मेलाव बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सोरगियारिया। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां आसामनि निउज पर्टेलफोरनि थाखाय मोनसे आयेन बानायनो रायजो सोरखारा सानदों होनना मन्त्रि पीयूष हाजरिकाया बुंदोंमोन। बेखौ लोब्बा लाखिनानैनो रायजो सोरखारनि बादिनो बिटिआर सोरखाराबो बिटिआरनि निउज पर्टेलफोरखौ मोनसे आयेननि आवथायाव दोननो थाखाय आयेन बानायनो सानदों होननानै डक्टर नीलुत सोरगियारिया बुंदों। डक्टर नीलुत सोरगियारिया खौरांगिरिनि मेलाव बेखौबो बुंदों दि बे समाव नांनायनि बांसिन होंगो दोंगो खौरांगिरिफोरखौ नुनो मोनदों। जायनि आखायाव स्मार्टफन दं बिसोरनो पर्टेल निउज चेनेल बानायदों। बेनिखायनो बेफोरखौ मोनसे आयेननि आवथायाव लाबोनो आरो पर्टेल निउज चेनेलफोरखौ लिगेलै खामानि मावहोनो थाखाय बिटिआर सोरखारा आयेन बानायगोन। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखारा गासैबो प्रेस क्लाबफोरखौ डिजिटेलाइजेसन खालामनो सानदों। बेनि थाखाय बिटिआरनि SOPD आव रां बाजेट खालामना फैगौ बोसोरनिफ्राय गंफ्रोमबो प्रेस क्लाबाव फ्रि वाइफाइ कानेक्सन खालामनायनि राहा लादों होननानैबो डक्टर नीलुत सोरगियारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बोसोरनि जोबथा सान एबा 31 दिसेम्बर खालि जौ लोंना गारि सालायनाय आरो लामा जाब्रबथाय जानायखौ होबथानो थाखाय रायजो सोरखारा गोख्रों राहा लादों। गोजाम बोसोर बिदाय होनाय आरो गोदान बोसोर बरायनायनि मुङाव पार्टी जानायाव जौ लोंना गारि सालायनायखौ होबथानाय जादों। बेजों लोगोसेनो 31 दिसेम्बर खालि जौ लोंनाय ड्राइभारा गारि सालायनायाव सोरबा गाखोयोब्ला गाखोग्राफोरखौबो हमनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हुमखि होदों। गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला 31 दिसेम्बर खालि सोरबाया पिकनिक जानाय आरो पार्टी जानायाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय गारि सालायग्रा सुबुङा जौ लोंनो मोननाय नङा। जौ लोंनाय ड्राइभारनि गारियाव सोरबा गाखोयोब्ला बिसोरबो बै सानखालि हरसे सोरखारनि आलासि जानांगोन। नाथाय जौ लोंनाय ड्राइभारनि गारियाव गाखोग्रा सुबुंफोरखौ पुलिसनि लकआपआव दोननाय जानाय नङाब्लाबो हरसे पुलिसनि नोजोरावनो थानांगोन आरो अखानायै फुङावसो हगारजानाय जागोन। मानोना 31 दिसेम्बर खालि जौ लोंना
गारि सालायनायनि जाउनाव गोबांथार जाब्रबथाय जायो आरो सुबुंनि जिउ गोमायो होननानै गिबि मन्थ्रिया रोखायै बुंथिदों। रायजोआव हाग्रानि जुनार आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजिया बांनायनि सायाव बांगासिनो दं। बे समावनो मरियनीआव मोसानि गाग्लोबनायाव 2 सुबुङा जखम जादों होननानै खौरां मोन्दों। मिथिनो हानाय बादिब्ला जरहाट जिल्लानि मरियनी बियाबनि बेन्दोङाव थानाय नाकासारियायाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मोसानि गाग्लोबनायाव 2 सुबुङा जखम जादों। बुधबारखालि हराव जादों बे जाथाया। मोसानि गाग्लोबनायाव जखम जानाय 2 सुबुंखौ अतुल गगৈ आरो प्रदीप शइकिया होननानै सिनायथिदों। सिख्लाफोरनि जुलि जानाय बैसोनि सिमाखौ बारायनो थांखि लादों मिरु सोरखारनि केबिनेटआ। मिथिनो हानाय बादिब्ला सिख्लाफोरनि जुलि जानाय बैसोनि सिमाखौ 18 निफ्राय 21 बोसोर खालामनो थाखाय मिरु सोरखारनि केबिनेटआ थांखि लाबाय। जुलिनि थाखाय सेंग्रा आरो सिख्लानि बैसोनि सिमाखौ समान खालामनो थाखायनो मिरु सोरखारा बे थांखि लादों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बे समाव भारत हादराव सासे सिख्लानि जुलि जानायनि बैसोनि सिमाया 18 बोसोर। 18 बोसोरनि सिगां सासे सिख्लाया जुलि जायोब्ला बेखौ आयेन बेरेखा हमनानै लानाय जायो। बेबादिनो सासे सेंग्रानि जुलि जानाय बैसोनि सिमाया 21 बोसोर। मिरु सोरखारा उन्दैसाफोरनि जुलि होबथानाय आयेन 2006 खौ सोदांनाय बिलखौ थाबैनो सदनाव थिसननो हागौनि इसारा। मख'नो गोनांदि हादराव उन्दै बैसोआव जुलि होनायखौ होबथानो थाखाय माखासे आफाद आरो फसंथानफोरा सिख्लानि बैसोनि सिमाखौ सेंग्राफोरजों समान एबा 21 बोसोर खालामनो थाखाय मिरु सोरखारखौ नारसिनबोबाय थानाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।